दिनै हादोरसायाव आसाम आयेन आफादनि भट आजावनाय सोलिगासिनो दं गोजोनै सोलिगासिनो दं भट आजावनाय हाबाफारिया आरो आसामजों लोगोसे बेबायदिनो बिटिसि हालामावबो भट आजावनाय हाबाफारिया फुंनि 7 रिंगानिफ्राय सोलिगासिनो दं बे हाबाफारिया आरो गोजोनै आब्रुथि सोलिगासिनो दं भट आजावनाय हाबाफारिया बेराफारसेथिंजाय थांनाय हराव मोनसे बिसायख'थियारि हिंसायारि जाथाय जानानै थांदों जेराव तामुलपुर बिधानसभा बियाबाव बे बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय जानानै थांनायखौ नुनो मोननाय जादों जेराव गोख्रों रावजों सोंखारिदों बे जाथायखौ लानानै UPPLनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना आरो UPPLनि बिजाथि बिथांमोनाबो बे जाथायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिनाय नुनो मोनदों आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि तामुलपुर बिधानसभा बियाबाव UPPLनि बिजाथि महरै UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बादायदों आरो बेराफारसेथिं जों BJPनि एबा NDAनि बिजाथि महरै बिश्वजित दैमारी बिथाङा आरो बिश्वजित दैमारी बिथांनि सायाव मोनसे गेदेर अजद लाबोदों UPPLनि फारसेनिफ्राय UPPLनि फारसेया बेबायदिनो UPPLनि दैदेनगिरि मददगिरि मावथि बिथांमोनखौ BJPनि मददगिरिफ्रा गाग्लोबनायनि मोनसे गेदेर अजद लानानै फैदों आरो बेबायदिनो थांनाय हराव बेबायदिनो BJPनि मावथिफोरा आरो बिश्वजित दैमारी दैदेननाय BJPनि मावथिफोरा आरो BJPनि बेबायदिनो बिटिसिनि आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारी बिथांनिबो मुंखौ मख'दों बिथांमोना आरो बेबायदिनो हराव बिथांमोननि दैदेननायावनो UPPLनि सानैसो मददगिरिफोरखौ हाथियारजों गाग्लोबनायनि गेदेर अजद लाबोदों आरो जेरावनोखि प्रमद बर' बिथाङा AK-47 जों गाग्लोबनायनिबो मोनसे गेदेर अजद लाबोदों बिथांमोननि BJPनि सायाव आरो हराव बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै गेदेरै मैखोम बिजाथाय सोमजिदों UPPL दैदेनगिरिफोरनि गेजेराव आरो हराव बे मख'जाथाव बाथ्राया बेबायदिनो बे बिसायख'थिनि हिंसायारि जाथाया तामुलपुराव मोनसे दुंहाव थासारि लानानै फैदों आरो बेराफारसेजों हादोरसायाव बेबायदिनो गोजोन आब्रुथियै बिसायख'थिनि भट आजावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो जेराव बेबायदिनो हादोरसायाव गोजोन आब्रुथिखौ हमथानानै भट आजावनाय हाबाफारिया सोलिदोंमोन नाथायबा हराव बेबायदिनो तामुलपुर बिधानसभा बियाबाव BJP UPPLनि गेजेराव मैखोमै दावहा जादों बिश्वजित दैमारी आरो बिजितगोरा नार्जारीनि सायाव UPPLनि फारसेनिफ्राय बेरफुसार अजद लाबोदों जेरावनोखि हराव UPPLनि मावथिफोरखौ AK-47 हाथियारजों गाग्लोबनायनिबो गेदेर अजद लाबोदों UPPLनि आफादगिरि एबा बिजाथि प्रमद बर' बिथाङा आरो मैखोम बिजाथाय फोरमायदों UPPLनि दैदेनगिरि फारसेनिफ्राय आरो बिदिब्ला नोंथांमोना भिजुअलफोरखौ नुनो मोनगासिनो दं आरो लोगोसे बिथांमोना बे जाथायखौ लानानै माबायदि बिफाव लागोन एबा माबायदि मैखोमै बिजाथाय फोरमायदों UPPL दैदेनगिरिफोरा आरो प्रमद बर' बिथाङाबो मैखोम गोख्रों रावजों सोंखारदों बे जाथायखौ लानानै बिदिब्ला खोनासंदों UPPLनि आफादगिरि एबा बिजाथि मा बिजाथाय फोरमायदों प्रमद बर'आ दुखुनांथाव जादों मोनसे समाव बिराद थासारिया गाज्रिमोन लासै लासैनो मोजां जाबाय आरो दिनैनि समाव बिसायख'थि बायदि मोनसे प्रसेस जेराव रायजो राजाफ्रा भट होखागोन नोङो मिटिं खालामदों आपिल खालामदों रिक्वेस्ट खालामदों बायदिसिना बिनि उनाव रायजो राजाफ्रा भट होखागोन दा बेवहाय थांनानै मोजां मोनसे परिबेसाव AK-47 लानानै गुलि गावहैनाया बियो जोबोद दुखुनांथाव जादों आङो बेखौ कन्डेम खालामो आरो जों खावलायदों प्रसासनखौ जे बिनि सायाव एक्सन लानांगौ मानोना बिसायख'थियाव एफा एनै हिंसा जायो खिन्थु AK-47नि गुलि गावगोन बेथ' गोरलै बाथ्रा नङा दा नंखायनो बेफोरबायदि जि माने दुथां आखुनि मानसिफोर बिसोरखौ आयेनगत बेबस्था लानांगौ बेखौनो जों खावलायो सोर लोब्बा दं होनना सानो नोंथाङा जों बेवहाय थांनानैथ' मिथिदों बिजितगोरा नार्जारी बिथांनि दैदेननायावनो टिम थांदोंमोन होननानै दा पुलिसा जिता इनकुवारि खालामगोन ओंखारगोन सोर दङ सोर गैया হয় এইটো দুৰ্ভাগ্যজনক অতি দুৰ্ভাগ্যজনক এনেকুৱা কাণ্ডক আমি নিন্দা কৰোঁ আৰু কিয়নো আমাৰ এই অঞ্চলটো এটা শান্তিৰ অঞ্চল হিচাপে আমি গঢ়িব লাগিব ভোট আহিব আৰু যাব ইলেকশ্যন আহিব আৰু যাব কিন্তু আমি একেটা গাঁৱতে একেটা সমাজতে একেটা অঞ্চলতে যিহেতু বসবাস কৰিব লাগিব গতিকে এই ভোটটো যাতে আমি তেনেকুৱা নিম্ন পৰ্যায়লৈকে যাতে লৈ নাযাওঁ ইলেকশ্যন মানে যে মাৰপিট কৰা ইলেকশ্যন মানে যে গণ্ডগোল এইটো যাতে নহয় এইটো এটা গণতান্ত্ৰিক এটা প্ৰক্ৰিয়া নিজৰ প্ৰতিনিধিক নিজৰ জনপ্ৰতিনিধিক যাতে বাচিব পাৰে তাৰ কাৰণে আমাৰ যি গণতান্ত্ৰিক যি ব্যৱস্থা সেই ব্যৱস্থাটো সকলোৱে শ্ৰদ্ধা জনাব লাগে আৰু সকলোকে নিজৰ মানে চইচটো চুজ কৰিবৰ কাৰণে সকলোকে মানে অধিকাৰ দিব লাগে थांनाय हराव कुमारघाटानि पानबारि एरियायाव बेयाव मोनसे दुर्भाग्यजनक मोनसे जाथाय जानानै थांदों
बेयो आसलते गरि होनो योग्य मानोना मोनसे शान्ति बाजायनानै लाखिनांगौ जोङो इलेक्सन गेलेदों जोङोथ' सुथुर नङा जों मोनसे प्रतिद्वन्दिसो राइभेलसो बियो फ्रेन्डशिप भाबै जों इलेक्सनफोरखौ गेलेनांगौ खिन्थु मैया नुनो मोन्दों मा बिजेपिनि माखासे गुन्दा बाहिनिया बे पानबारि गामिनि अर्थात दरंगाजुरि समस्तिनि सारि पश्चिम कुमारिघाटानि प्राइमारि जितु प्रेसिडेन्ट धरनीधर बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोनखौ न'आव थांनानै जितु आक्रमण खालामहैबाय आरो बेवहाय गावग्लुंलायनाय जादों मेडिकेलाइज जानो गोनां जादों बे आसलते मोजां खामानि जायाखै जों शान्तिखौ बाजायना लाखिनांगौ आरो मोजाङैनो इलेक्सनखौ बारहोनानै सोर देरहायो बेखौ गिदिर बाथ्रा नङा दा रायजो राजा जायखौ अनसायगोन बेथ' खामानिखौ मावलांगोन बेनिखायनो जितु जाथाय जानानै थांबाय बेखौ आं सोमखारिदों गोख्रोङैनो आरो बे भबिष्यत जाहाथे बेबायदि जाथायफोर जाया आरो दिनै सानसेया जाहाथे मोजाङै मोजां बारलाङो आं बे मेसेजनि गेजेरजों बेखौनो बुंहरनो नागिरदों जाहाथे बुलाय सोलाय जायालासेनो दिनैनि जोंनि भटनि दिन बे भटनि दिना मोजां बारलाङो बेखौनो आं आसा खालामदों